My name is King Bopre. Dalal King. My name is King and Dalal King. Oh my god. Oh Dalai. Hey salah. Mengkona snapper. Dalai sama tu Dalai. Rajabar good evening. Gazan mana beli boy ni semba. Nangka mana dosa live on ada nai. Baha dong adang Zimniफ्राय दासो ओंखारनानै सासे लोगोखौ नेगासिनो दं साहा लोंनो मम' जानो मम' सासे एक्टरा फैयाखै दाबो सफैथ'वाखै ओइ नै जोंना जिमा एकदम गोजौआव नै बावनो बे जाबाय मेन टाउन उदालगुरि ओरै फैदों डाम्पार जोंना लामाया मोननै डिभाइडार दङ ना ओंखायनो साइज नुयो आरो एकदम ओरैहाय नै ग्रेड 4 रिजाल्टआ होथारसिगोन बारा गोबाव गैला बे सप्तायाव होनो हागौ 10 तारिखनि सिगां आदा बिजेपि सरकार बायोब्ला जोंनो सोर साख्रि होबावनांगौ साख्रियानो जोबा अयथासार साख्रि फैगोन ना गोदान सरकारा होलायगोन 2 लाख साख्रि होगोन 1 लाख होदोंबा बिजेपिया कंग्रेसआ 2 लाख होनो हागौ माथो बिसास दानि जुगाव कम्पिटिसन साख्रिनि डेन्जार टेनसन लानाङा ओइ थांथ' दसे लोगो नुजा मा सा लोंनो दे 10 तारिखनि सिगां बिटिसिआव रिजाल्टआ फैनो हागौ बायदि मोनदों आङो नभेम्बर 10 तारिखनि सिगां दाबो फैयाब्रा आइफननि लाइभआ माबायदि नुदों कमेन्ट्स खालामसै एकदम क्लियार नुदों नामा नोंथांमोना नै ओरै जोंना सिद्दा थाङो ओरैहाय सिद्दा थाङो ओरैहाय जाबाय सिद्दा थांगोन ओरै जाबाय तामुलपुर थांगोना रड ओरै जाबाय तेजपुर जोंथिं मा दाबो फैयाब्रा जोंना बसआलाय आर्मि खारनायाव खेबसे थांखांबाय आं नोंसिनि उदालगुरिया आदसा फैखांबाय ना ओइले बसआ लाइभ इज गोइं लाइभ एक्टर लाइभआवसो दङ नै लाइभआव मोजां नुदों आदाम नैबे उदालगुरिनि आपकामिं एक्टर डन एथ' सुटबुट आइदि थाम्फै जि गोसा खिथ'आव मा जुथा गानलायनांगौब्रा नै सेन्देलजों फैयो जोङो सिख्लाफोर देखायनो नामा उदालगुरियाव सिख्लाफोरानो गैयालै देखायनोबो ओरैहाय नै गोथाव जानो लेंहर बबा थांबार नांदों बहा थांनो गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो बहा भैरबकुन्द' सु थौ बहाथो मालिकआलाय गारि मालिकआ लेंहर बेयावनो बेयाव बाइक दोनालै फाग्ला PMA जोंनि आइडि नाम्बारा मालाय PMA सार्भे खालामग्रा नै बिसोर माला मोनगोन माला खोन्थाहर नै बिसोरसो BCDC सेक्रेटारि बिसोरो सोंना लागा BCDC सेक्रेटारि नै माला मोनगोन आइडिया 2 weeks बा इन प्रसेसआव दङ आयु जि थाम्फै दं फाग्ला मोजां नुदों फैगोन सारलाय फैगोन नामा
थांमारगोन नौथासिम थाखाय मा थाखाय बिदिलै दावलै न'आवलाय फाग्ला फाग्लालाय न'आव सानसे थाखागोन फैसायानो गैया आखायाव थाइसे फैसा लाबोगोन फैसा गैया जुखाम मालि बिनियाबो नो विथड्र अनलि डिप'जिटल'सो जों गामियाव सासे दङ मिथिबाय बेंकआ बेखौ थांबाथ' डाइरेक्ट बिदि नायदोंखायो माना अनलि डिप'जिटल' नो विथड्र बे ATM जों बख'नायखौ बे बेंकआव नुयो नामा फाग्ला फन पे जों ट्रान्जेक्सन खालामनायखौ दे होमबा रायजोफोर जों एसे साहा लोंनोसै दोनथ'बाय होमबा ना नेक्स्ट ब्लग फैगासिनो आं ओरैबायदि बडि खालामगासिनोलै नै एकदम जिमानै एपइन्टमेन्टआ डिसेम्बर 1 सप्तायाव मोनगोन होननानै दहाय खबर मोनदों एडिआरि आसाम पुलिस मेडिकेल लोगो मोनगोन दे खानापारायाव आंखौबो दे रायजो राजा नोंथां मोनगोन होनबा दे खानापारा फिल्डआव लोगो मोनगोन जायनाखि आसाम पुलिसनि एडिआरनि मेडिकेल GT PGT DWD एभ्रिथिं 35,000 लोगोफ्रानो बुलेट लाजोब्बाय नालाय ब्रा आंखौबो लाहोथारबाय बिसोरो फैसा गैयैखौनो खालि बुलेटल' लायो BTC ग्रेड 4 रिजाल्ट लाहोसिगोन बारा गोबाव गैला दा बावैनो 10 तारिखसो होगोन 10 तारिख दोनबाय